खुलुमबाय लोगोफोर। दा आंनि सेरावहाय दङ नै फांखा गंसे लोगो फांखा बानायनो हरदों। दा बेवहाय आङो मोनसे जिनिस नुदों आरो आं दा बेखौनो नोंथांमोननो देखायनो नागिरदों। दा बे फांखानि सिङाव मा जादों, कन्डिसना माब्रै दङ, दा बेखौ नायदो। माने एकदम देखा साखा थगायथारनाय आरोना, जों पाब्लिकफोरखौ थगायनाय, जेन'बा जों कनजिउमारफोरखौ एकदम थगायनाय जाथारदों। दा बेवहाय नायदो नोंसोरो बेवहाय मा दङ। आं दा देखायनोसै बे फांखानि सिङाव मा दं, खेवनानै आं मा नुखो आरोना। एकदम गोमोथाव, एकदमबारे फ्रडथार बे जिनिसा। दा नायदो, देखायनोसै आङो। दायो आङो फांखाखौथ' खेवबाय, खेवनानै नायबाय, आङो चेक खालामबाय। दा फांखायाव नै मोनसे स्लटआव माने कयलानो गैया आरोना। नायनाय, बे स्लटआवहाय कयलानो गैया। नै बेजों मोनसे कयल थाबावनांगौ, बे कयलानो गैया। एकदमबारे माने थगायथारनाय आरोना, जों नों आं पाब्लिकखौ एकदम थगायथारनाय। ओरैनो फैसा लाबाय बिसोर। नै नायनाय, एकदम माबायाबो थामा नङा, नै बेयो एलुमिनियामनिसो आरोना, बेयो एलुमिनियामसो, कपारनि नङा बे। एकदमबारे थगायथारनाय। नायनाय, मोनसे स्लटआव कयलानो गैया। बेयाव फाननांगौमोन, बेखौ फानासै। बिदिजों माबोरै जागोन होनबा? माबोरै जोरगोन बे फांखाया? बेबायदिबाथ' बे फांखाया जोरनायबो नङा आरो कारेन्ट बिलफ्राबो बांसिन जागोन, फांखायाबो हिट जागोन, गरम जागोन। दा नोंथांमोनहाबो बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर, सोरबाफोर बेबायदिनो भुगिनांदोंबा। बे एकदम अन्नाय जाद्रायथारदों, एखेबारे कयलानो मोनसे गैया। फांखायाथ' गिदिंगोन, उसुबिदा गैया, खिन्थु बाव थानांगौ आरोना नियम मथे, नङाबा बे फांखाया हिट जाबाय थागोन, बेवहाय गरम जागोन। बे फांखाया जेसेबांखिनि जोरनांगौमोन बे जोरनायानो नङा, आरो जे स्पिडआव गिदिंनांगौमोन बेनि बे स्पिडा मोननाय नङा आरोना। बेयो एसे बे फांखाया थाब थाब गाज्रि जाबाय थागोन, जबाय थागोन। दा बिदिनो बे हिट जानानै जदोंमोन नै, ओंखायनो फांखाया गिदिङाखैमोन। दा बेखौनो आङो रिपेयार खालामनो लानानै फैदों। दा आं बेखौ रिपेयार खालामनानै हरसै। नै दायो लोगोफोर, आङो फांखाखौ बानायखांबाय। दा आङो नै कानेक्सन खालामफिनसै। बे फांखाखौ आङो दा बानायफिनजोब्बाय आरोना गोदानै। कयलखौथ' फानफिननाय जायासै। नै कयलाथ' दाबो बिदिनो दङ, गिदिंगोन गिदिंनाया, खिन्थु फांखाया हिट जागोन आरोना। दा बे दखानदारानो थगायथारबाय जेला, आरो बे फांखानि कयलखौ फानफिनजोबनांगौबा एसे खरस जागोन, बेनिखायनो फानफिनला, बिदिनो गिदिंखागोन नालाय। दा जेरै दं बिदिनो खालामफिननोसै। कानेक्सनखौथ' आं होजोब्बाय। नै दहाय थारा मोनब्रैमोन, दा आङो कमन खालामना लाबोनानै खनसेनो मोनथामल' लाना फैबाय आङो, माने एबार गोरलै जासिगोन आरोना लागायनो। दहाय मोनब्रैमोन नालाय आन्दायनो नागिरोमोन, जायफोर बानायफेराखै बिसोर आन्दायगौमोन। दा खिन्थु मोनथामल' बानायबाय नालाय एबाराव आन्दायनाय नंला। नैबे जाहैबाय गोसोम होखादों आं, नैबे जाहैबाय कमन, नैबिसोर मोननैया जाहैबाय केपासिटरनि आरोना। दा नायदो, आं बे फांखाखौ दा गिदिंहोनानै नायसै जादोंना जायाखै। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। दायो आङो बेखौ नै मारिजोब्बाय स्क्रुफोरखौहाय, बेखौ मोनसे, बेखौ मोनसे, बेखौ मोनसे, मोनथाम मारिबाय आङो। दा आं बेखौ कानेक्सन खालामसै। दा आं बेनि हेंगार नैबेखौ लागायनोसै आङो। बे जाहैबाय माबानि हेंगार, बेयो केपासिटरनि, कन्डेन्सारबो होननानै बुङो। दा बे जाहैबाय केपासिटरनि बे हेंगार ना लागायग्रा। दा नै कमन नालाय, कमनावहाय निउट्रेला कानेक्ट जागोन, बेनिखायनो बेखौ जों गाहायनियाव लागायना होनोसै। बे गाहायनियाव लागायना होबाय बेखौ कमनखौहाय। दानिया बिसोर मोननैयाव केपासिटरनि थाबायना, केपासिटरा नै बेनो जाहैबाय बेनि केपासिटरा। दा बेखौहाय नै बेहाय बेजों मोनसे लागायबाय, बेजों मोनसे लागायना होबाय। दा बेयाव साप्लाय होनानै नायबानो जाबाय आरोना। बेयाव फेसखौ होदो, निउट्रेलखौ नैबाव होदो, होमबानो बे जाबाय फांखाया। दा बेखौ टेस्ट खालामनोसै नै आङो। दा आङो सिगाङाव सिरिसजोंनो नायग्रोगोन, सिरिसजोंनो टेस्ट खालामग्रोगोन। नै सिरिसजोंनो चेक खालामग्रोसै। नै गिदिंबायना, नुदोंना फांखाया गिदिंबाय बे, आरो बेजोंबो गिदिंगोन। नै बिदिबा। फांखाया थिगैनो दं, माने बे ओरै गिदिंगोन आरोना बे नै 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 जाबाय दा। होमबा बे फांखाया जोंना साक्सेस जाबाय, गिदिंबाय बियो। दा बेखौ पेरालालावहाय कानेक्ट खालामनानै नायनोसै आङो जादोंना जायाखै। बा नोंथांमोना नुबाय बे फांखानि गिदिंनायखौहाय। दा बे फांखाया थिगानो जाबाय। दा नोंथांमोना बेखौहाय आं खनसे फिदिंबावसै, नायबावदो नोंथांमोनहा। नै हमबाय नालाय ओरै आखाइ एसे सुइस होनो एसे उसुबिदा जादों। दा बेखौ आं केमेराखौ दसे अफ खालामखांनानै अन होग्रोनानै नोंथांमोननो देखायनोसै लाइभनो। दा बेखौ आङो रिपेयार खालामबाय आरोना, बे फांखाया दा थिगानो जाबाय, सिगांनि बायदिनो बे गिदिंफिनसिगोन। खिन्थु जिनिसा माबा नालाय एसे मा होनो, जेनाखि जोंना बे कइल फाननाय, बे कइल फाननाया मोनसे खम, माने कइलानो मोनसे गैया, स्लट मोनसेयावहाय गैया आरोना कइला। ओंखायनो बे फांखाया एसे गाज्रि जाफिननो हागौ आंनि मथे आरोना। मानो होनबा हिट जागोन, बे हिट जानानै बेयो खामगोन। बे सिंनि आरो कइलाबो कपार नङा, माबासो एलुमिनियामसो, बेनिखायनो बे थाब थाब गाज्रि जायो। अब्ला आं बेखौ नायदो, नै गिदिंबायना, गिदिंदोंना बे फांखाया? नै दहाय गाज्रिमोन बे फांखाया, दा गिदिंबाय नै नायदो। खिन्थु बे फांखाया हिट जागोन बेयो।